Acha. Balengleng Sikhwla Ayuu. Somel petarnai Ayuu bini mohor bini slula jisu Ayuu ontau batau. Roket thanai moनब्ला Hai bundufोर नै सम जानानै फैनाय लोगो लोगो जों जोंनि बड'लेण्ड महा बाहु स्टुडिअ आगानो फैबाय दा गिबियावनो जोंनि बड'लेण्ड महा बाहु स्टुडिअनिफ्राय जोंनि नायगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दा जों दिनै जोंनि बड'लेण्ड महा बाहु स्टुडिअआव जोंहा आलासि महरै उलादा बिथांखौ हांख्रायनानै लानानै फैनाय जादों दा दिनै जोंनि बड'लेण्ड महा बाहु स्टुडिअनिफ्राय उलादाया दोंसे मेथाइ खोनासंहोनो नागिरदों ना उलादा मेथाइया नोंनो लिरनाय आरो नोंनो गारां होनाय आरो नोंथाङानो रोजाबगोन नामा बन्दुफोर अब्ला नै जोंनि बड'लेण्ड महा बाहु स्टुडिअनिफ्राय उलादानिनो सुजुनाय मेथाइ Ayuu Balengleng Sikhwla Ayuu Somel petarnai Ayuu bini mohor bini slula jisu Ayuu ontau batau. Roket thanai moनब्ला अख्रांजों नोंखौ लाना थांगौमोन मै फिसा मोनब्ला बामनानै नोंखौ आं लानो हागौमोन Ayuu Balengleng Sikhwla Ayuu नोंनि मुङै आं मन्दिर दरखङाव आलारि बाथि फोजोंगौमोन Ayuu जुग जुग गामि संसार दैदेननो मोननायनि Ayuu Balengleng Sikhwla Ayuu Somel petarnai Ayuu bini mohor bini slula jisu Ayuu ontau batau. Roket thanai moनब्ला अख्रांजों नोंखौ लाना थांगौमोन मै फिसा मोनब्ला बामनानै नोंखौ आं लानो हागौमोन Ayuu Balengleng Sikhwla Ayuu. बन्दुफोर मेथाइआथ' जोब्बायानो दा बन्दुफोरा मेथाइखौ माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर हा आरो उलादा मोनसे खोथा मा होनदो उलादा सोरबा रेकर्डिं खालामोबा बेखौ हरगोन दे आच्छा बन्दुफोरा जुदि सोरबाफोर स्टुडिअ रेकर्डिं बानायनो गोसोब्ला कन्टेक्ट खालामबानो जाबाय नै उलादा बिथाङा खावलायहरदों नङा होमबा बन्दुफोरा बनायनो हागोन सोरबाफोर गोसो दंब्ला बे मेथाइखौ मोजां मोनदोंब्ला दा जोबथारनायाव जोंनि बड'लेण्ड महा बाहु स्टुडिअनिफ्राय फिन खेबसे खुलुमहरनानै जोंनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय होननानै फोसावनाय जाबाय